नंगौ, दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय दोलो बिपिएफ दोलोआ दिनै जोंनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे मा बुङो देरहासार, गिदिर देरहासार, बिग बिग माने जोङो साक्सेस, जायनि फलाव दिनै जोङो 2 नम्बर दतमा बिजाबाव मानगोनां रबिराम नार्जारि सारखौ जोङो देरहासार खालामहरनो हाबाय। आरो बे देरहासार खालामहरनो हानो जोंनि ओनसोलनि आइ आफा, रायजो राजा, बिदा फंबायफोरनि अननाय, रायजो राजाफोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बिथांखौ जों देरहासार खालामहरनो हाबाय। आरो जोंनि बनगाव समस्थियाव बिटिसिनि कनस्टिटुवेन्सियाव जोङो मोनथाम पार्टआव गोग्लैदों। क'क्राझार पार्ट मोनसे, मोनबा प्राइमारि, आरो दतमा पार्टआव मोनथाम प्राइमारि, आरो बाखि बावखुंग्रि पार्टआव मोनबा प्राइमारि। टटेल जोंनाव 13था प्राइमारि दङ। स' जोङो मोनथामबो समस्थिखौ, एमएलए समस्थिखौ जोङो बावखुंग्रि, क'क्राझार आरो दतमा जोंनि रायजो राजा, आइ आफा अननायाव जों देरहासार खालामहरनो हाबाय। आरो बिनिफ्राय ग्रेट साक्सेस आरो मा बुंबावनो, जोबोद गोजोननाय मोनो। दिनै सारखौ जों बरायदों। जोङो ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटिजों लोगो जानानै जेसेबां उइंस दङ, पेरेन्ट, वुमेन, इयुथ, बिएसइउ बा माइनरिटि सेल, जेसेबां जाथि जन'गस्थि दङ जोंनि समस्थियाव, जों सारखौ बरायदों। आरो बेनो जोंनि थाखाय मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोनि थाखाय गिदिर मोनसे साक्सेस बा गिदिर जोंनि थाखाय देरहासार होननानै जों रायजो राजानि आइ आफा अननायाव जों मोनबाय। आरो बेरेखा थासारिया मा जादों? बेनोथ' बिथांमोननि मोनसे थांनाय 2020आव बिथांमोना गादि मोनदोंमोन बिटिसिखौ सासन खालामनो। ओमफ्राय बिटिसि सासन खालामनायाव आइ आफा, रायजो राजानि अननायाव बिथांमोनाबो मोनसे दायथ' बाहार मोनदोंमोन बिटिसिखौ सासन खालामनो। खिन्थु उनावहाय नुबाय बिथांमोननि खामानि मावनाया खुगायाव बुङो फंसे बाथ्रा, मावो फंसे बाथ्रा, आरो थगायनाया बांसिन जादों। बिथांमोननि बे 5 बोसोर सासन खालाव रायजो राजानि, आइ आफानि जेबो खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो थांनाय 2025नि बिटिसि इलेकसनावबो रायजो राजाया जोंनि बिपिएफ दोलोखौनो, जोंनि मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय दोलोखौनो मोजां मोननानै 28था सिटआव जोङो, 40थायाव 28था सिटआव जों देरहासार खालामखादों। आरो बेनो रिजाल्टखा। प्रमद बर' सालायनाय इउपिपिएल दोलोआ जे फेलियार जाबाय थांनाय 5 बोसोराव, बेनिफ्राय जोङो 2025आव जोंनि मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोआ 28 जन देरहासार जानानै जों साक्सेस खालामखादों। बेनो रायजो राजानि रिजाल्ट, बेनो रायजो राजानि अननाय। आरो गथिखे एखे धरनैनो नैबे एबार एमएलए इलेकसनाव जोङो 11 जनाव जोङो 10 जन देरहासार जानो हाबाय। आरो बाहाय बे एमएलएआव इउपिपिएल दोलोआ जिर' जादों। आरो बेनिफ्राय दिनैनि दिनाव जोङो इउपिपिएलनि नामखौ लायाबाबो जासिगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि दोलोआ भेनिस जासिगोन, बिटिसि ओनसोलनिफ्राय गोमासिगोन। आरो बिसिनियाव साब्रैसो साबासो हयथ' एमसिएलएफोर दङ, बिथांमोनाबो जोंनि दोलोआव हाबफैगोन। हयथ' सासे सानैया फैनाय नङा, खिन्थु सानै साथामा निस्सय जोंनि दोलोआव हाबफैसिगोन। बे क्लियार जानानै दङ। आरो इउपिपिएल हिसाबै नाम थानाय नंला बिटिसि ओनसोलाव, पलिटिकेल पार्टिया बे गोमालांसिगोन। बे मन्त्रि, केबिनेट मिनिस्टार मोननाया हाइ कमान्डनिसो खोथा। जोंनि हाइ कमान्डआ मा सिदान्थ' लायो, सोरनो होयो, सोरनो होआ, बे सारमोननिसो डिसिसन जागोन। आं सासे एमसिएलए जानानै आं बेफोरबायदि माबाखौ आंहा अधिकार गैया आरो आं बुंनायबो नङा। गथिखे मन्त्रि मोननाय मोनैया हाइ कमान्डनि डिसिसन, सोरनो होयो, सोरनो होआ। जों कर्मि बिपिएफ दोलोनि, जों मावबाय थागोन आरो जों मावलांबाय थागोन। जोंहा मन्त्रि मन्त्रा मोननायजों जोंहा खोथा गैया। खिन्थु जों बिपिएफ दोलोखौ स्ट्रेंथेन दोनलांगोन आरो स्ट्रं जों लाखिलांबाय थागोन। बे जों एज ए कर्मि हिसाबै जों मावलांबाय थागोन। मन्त्रि मोननाया गिदिर बाथ्रा नङा आरो बे जोंनि डिसिसन नङा।